Hello everyone, welcome back to my channel. So नै जों दायो हिनजावलाहानि न'आव सफैबाय आरोना। So नै लोगोफोर जोंखौ दायो आलासि हिसाबै बरायबाय आरोना। Logoफोर नै दा सफैनानै एन्थाब मुरि लाल साहा नामा लाखादों दा एन्थाब खिथाहरदों नै स' नै लोगोफोर दायो गिर्जा न' लाबोबाय आरोना हाबा होसिगोन दायो रेस्टार खालामसिगोन आरोना दायो बिबार सोसिगोन आरोना बायलांबाय थादो नोंथांमोना
Bukan alur. Oh. Jabai. Masih Arab deh. Masih Arab, jangan pilih jangan. Mencegah
Mancing tuh orang ada. Sampai nak, ada. Deh, rumah kan? Mana tu? दायो नै परियाल सिनायथि लाबाय आरो फार्स्टआवनो हिनजावथिंनिखौ लाग्रोदों आरो बे समाव आं बे बानायनोनो बे बिबानखौ होनाय जाबाय नैबे आंनिनो फिसाला उन्दैसिन बर'नि जादों आरो आरो बेबो फिसाजो आंनिनो फिसाजो बर्थमान दा अरुणाचलाव थाबाय थायो बे बिनि आरो बेबो आंनिनो बे फिसाजो बे 2 नम्बर बे सानसुलिनो बे उन्दै आरो बे नैबे आंनि फिसा नै दायो हौवाथिंनिखौ लाबाय आरो परियाल सिनायथि जायगाबो जाया नालाय गैला बेनिफ्राय नैबे जाबाय जरानि बिफा असे आरो बे जाबाय दा जिथु बेयाव जागोन नालाय जरानि बिनानावनि फिसाला बेखौ बेवहाय जागोन आंनि जाबाय बेहाव असेनि फंबाय असे आरो बेबो बेहावनिनो फंबाय नोंथांमोननि बे खाथिनिया थारायबारि गामि बे बेहाव असेनि बिमायनि फिसाजोनि फिसाज्ला मानोना फिसाज्ला बिबोना बे जाबाय बेहाव असेनि बिमायनि फिसाजो
नै दायो बिदाय होबाय आरोना हिन्जावसाखौ दायो लांसिगोन हौवासानि न'खराव।